महिलारिया गफुरा बिटिआराव हाबनांगौ होननानै मालाबाबो जोंखौ मदद होफेराखै। बिपिएफ हान्जानिफ्राय मालाबाबो जे जोंनि गफुरा बिटिआराव हाबनांगौ थाबैनो जानांगौ होननानै प्रेस बिथाङा माब्लाबाबो एसेम्ब्लियाव बा काउन्सिलाव खोथा बुंफेराखै। बस्थायै बस्था फैसा लाबोनानै राननानै जाहो, खिन्थु गफुरनि रायजोआ जागोन फैसाखौ, खिन्थु भटखौ ट्रेक्टरनि सिनाव होगोन। जोंनि मोननैसो गामि गफुरनिया बिटिआराव हाबनायखौ बिथांमोना मारै दानख'फिननो हायो बिनिसो षड़यन्त्र खालामदों। जोंनि गफुरनि रायजोफ्रा बिपिएफ हान्जानो भट होनाय नङा। दाखालि बावैसो धनस्री समस्तिनि बिपिएफनि बिजाथि प्रेस मोसाहारि बिथाङा जोंनि गफुराव फैनानै फैगौ बिसायख'थिनि थाखाय भट बिफैदों। जों बिनि सायाव प्रेस मिट होनो बा फंनैसो खोथा बुंनांगौ दं साननानै दिनैनि बे प्रेस मिटखौ होनाय जादों आरोखि। गुबै खोथाया बेनो जे बिपिएफआ मोनसे सर' दङ जोंनि गफुराव, अयभास दंखायो। इलेक्सन जाबा फैबाय, इलेक्सन जोब्बा गोमालांबाय। बिथांमोनहा जोंनि गफुराव खामानि मावनायनि जेबो एजेन्डा गैया आरो जेबो सिस्टेम गैया। बरंस' दा जोंनि गफुर ओनसोला बिटिआराव हाब्बाय हिसाबै बिथांमोना भट बिनो फैदों। बिथांमोना भट बिखांनानै जुदि देरहाखांनानै गभर्नमेन्ट जायोबा जोङो फोथायनाय दङ जे जोंनि मोननैसो गामि गफुरनिया बिटिआराव हाबनायखौ बिथांमोना मारै दानख'फिननो हायो बिनिसो षड़यन्त्र खालामगोन। मानो होनना बुङोबा बिथांमोना बिपिएफ हान्जानिफ्राय मालाबाबो जे जोंनि गफुरा बिटिआराव हाबनांगौ थाबैनो जानांगौ होननानै प्रेस बिथाङा माब्लाबाबो एसेम्ब्लियाव बा काउन्सिलाव खोथा बुंफेराखै। बिथाङा गावखौ गफुरनि होननानै दाबि खालामना लायो। बिथाङा बै समाव गफुरनिमोन, खिन्थु दिनैनि थारिखआवथ' बिथाङा गफुरनि होननानै जेबो मोनसे सेन्टिमेन्ट गैया। दा जोंनि गफुरनि रायजोफ्रा बिपिएफ हान्जानो भट होनाय नङा। मानो होननानै बुङोबा बिथांमोना गफुरखौ दानो फैयाखै, बरंस' हाबखानाय गामिखौ मारै दाननो हागोन बिनिसो षड़यन्त्र खालामनो फैदों। आरो बेखौ जोङो गामि गामि न'खर न'खर जों बे खौरांखौ जों फोसावगोन इउपिपिएलनि जानानै। महिलारिया गफुरा बिटिआराव हाबनांगौ होननानै मालाबाबो जोंखौ मदद होफेराखै। बरंस' बियो माखासे संगठनफ्रा केस होनायाव सिंजों बियो थुनजलायनासो होदों, माने जोंनाय अराव गिहि लुना होदों। बेनिखायनो गफुरनि रायजोआ बे बाराव माने बिपिएफआव भट होनाय नङा, बेखौ कनफार्म। आरो बिपिएफआ बाहाय लस जागोन। बस्थायै बस्था फैसा लाबोनानै राननानै जाहो, खिन्थु गफुरनि रायजोआ जागोन फैसाखौ, खिन्थु भटखौ ट्रेक्टरनि सिनाव होगोन। बे खिन्थु खाथां। आं बेखिनिखौ फोसावनाय जाबाय।